फालि थावख्रि सावरि लुवा लुलायबाय फारा फारि फाला फालि थावख्रि सावरि लुवा लुलायबाय फारा फारि समायथारगोन जोंनि गामिनि थाइगिर बिफां साया सिङाव। जों दा मिउजिक भिडिअ दिहुनदों। बे खुगा मेथाइखौ जोंहा रुंसारि आंनि लोगो रबिन्द्र दैमारि बिथाङा कम्प'ज खालामदोंमोन टिउनखौ। बिथांजों रायलायनाय लेखा सिगांनो रायलायदोंमोन आरोखि थैनाय सिगांनो बिथाङा नाथाय खालामनो हायै सिगांनो अबथिरा जिउ गोमालांबाय। बेनिखायनो दा आं बिथांनि साननायखौ जाफुंहोनो हानाय बायदियै बे मिउजिक भिडिअखौ खालामनाय जादों आरो बिथांनिनो देंखो होनायमोन मेथाइआ खुगा मेथाइ। मेथाइआ जाहैबाय गोदोनि खोथाखौ लानानै लिरनाय जादों। खुगा मेथाइआथ' बिदिनोखा जेनेबा उदां बोथोरनि बार सिउ सिउ बारनायाव गोसोखांदोंसै आं आंनि गारबोनाय गोजाम गामिखौ। आंनि गोजाम गामिया डिमापुर रायजोआवमोन। बिदि आरो मेथाइआ आं गावनो खननाय जाहैबाय। देंखोआथ' बिथां रुंसारि रबिन्द्र दैमारियानो होदोंमोन आरो जोंहा मिउजिकखौ कम्प'ज खालामबाय नै बाबु अनसुमा सरगियारिया। आरो बेयाव दङ गोबां ग्रुप दङ जेनेबा गोदोनि बर'नि थावख्रि लुनाय ना गुरनाय बेफोरखौ लाफादेरनाय जादों। दा बेयावथ' गोबां आर्टिस्ट दङ दा बुंजोबनो हानाय नङा मुंफोरखौ। गुबै फावगिरि हिसाबै दा मेन माबायावथ' आंनो दङ। बेनिफ्राय आंनि गोदोनि माबाखौ दिन्थिनो थाखाय सासे जोंहा फंबाय बाबु धनन्जय बर' बिथांखौ लाफानाय जादों आरो बिथाङाबो दङ। मेथाइनि गेजेरजों मा फोरमायनो नागिरदों? मेथाइनि गेजेरजों फोरमायनाय खोथाया बेनो मा जेने जोंहा खुगा मेथाइफोरा जोंनि उन जोलैयाव थालांथों बेबो आंनि मोनसे साननाय आरोखि। गोदोनि खुगा मेथाइफोरा खुगा खुगाजों बास्लायबोनाय जेब्ला खोथा दङ सोदोब दङ बाथ्रा भाव दङ बेफोरनो खुगा मेथाइआव हाबनानै थायो। जोंनि बर'नि हारिमु गासिबो बेरखांनानै थायो। हारिनि हारिमुखौ लाखिलांनाय बे मोनसे थांखि आरो। आदा बे माबा जि नोंथांमोननि जि बैसागु माला रिलिज जागोन? जों बे भिडिअखौ थारमाने फैगौ एप्रिलनि 6 खालार खालि रिलिज होगोन होननानै सानथारबाय आरो दा बेखौ जोंनि बिपिन बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव नोंथांमोना नायनो हागोन। दा रायजोफोरखौ मेथाइखौ अनसायगोन होननानै आं आसा खालामबाय। मिउजिक भिडिअ बेखौ माब्ला हगारनाय जागोन आरो मा खावलायनो रायजो राजाफोरखौ नोंथाङा मा खावलायनो सानो? दा बे आं मिउजिक भिडिअखौ फैगौ एप्रिलनि 6 खालाराव हगारगोन आरो नोंथांमोना बेखौ आंनि बे बिपिन बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव नोंथांमोना नायनो हागोन आरो नोंथांमोना अननानै बे आंनि चेनेलखौ गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं आसा खालामो आरो नोंथांमोना इयुनाव आं बिदिनो मिउजिक भिडिअफोरखौ लाबोबाय थागोन होननानै आसा लादों। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि
खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।